जातिखौ लानानै गावनि पावारखौ लानानै हेलिकप्टार गाखोगोरनाया बियो जातिनि जोबोद गोरोन्थि नंगौना नङा रायजो राजाफोर रन्जन दैमारि आरो बिथांजों लोगोसे गोबां केडारफोरखौ जेलनिफ्राय सखुवाबा जोङो बिजेपिनो भट होआ नै बेखौसो बुंनांगौमोन दिनै मा जाखो गासिखौबो जेबो मावालासिनो नोङो भटसो बिबावबाय होमबा नोङो डाइरेक्ट बिजेपि आरो नोङो बिजेपिनि जुदि एजेन्ट नङाब्ला हेलिकप्टाराव नों मालाबाबो हारसिं गाखोनो हाया साननैसो सिगां दिपेन बर' सारा सनितपुर जिल्लानि राङापारा एलेकायाव हेलिकप्टार गाखोनाया नंमारगौबा बियो जोंनि जातिखौ जोबोद लाजि फोनांनाय जादों खामानि मावैनि सिगां देरहागोरैनि सिगां हेलिकप्टार गाखोनाया बियो जातिखौ फाननाय जादों बा फरायसा आफादनि बेनारखौ लानानै जातिनि बेनारखौ लानानै हेलिकप्टार गाखोनाया देरहानायनि उनाव जातिनि खामानि मावगोन ना फरायसाफोरनि खामानि मावगोन ना हेलिकप्टार गाखोनायनि भाराखौ दानगोन बिथां दिपेन बर'आ दिनै मैया दाखालि साननैसो आगोल बिथाङा सनितपुरनि जेनाखि खैलाजुलियाव हेलिकप्टारजों थांलायलायनानै बर' रायजो राजानिफ्राय बिजेपियाव भट होनो थाखाय बिथाङा भट बिनो थांदों दिनै दिपेन बर' बिथांखौ आं सोंगोन नोंथाङा बिजेपिनि एजेन्ट ना दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट इउ दिपेन बर' whether you are the president of ABSU or you are the agent of BJP भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोबोद जोंनि बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाय क'क्राझार समस्थियाव सोरनो होयोबा मोजां जागोन बिपिएफ पार्टिनो होबा मोजां जागोन ना जयन्त बसुमतारिनो होबा मोजां जागोन गोनो गोथो दरं उदालगुरि सोरनो होनांगौ गोनो गोथो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं क्लियार आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आंनि निमाहा बियो जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोरों गोरा दं दिपेन बर' सारा दरं उदालगुरियाव गेलेनायमोनबा बुंनांगौ जेबो गैयामोन क'क्राझार समस्थियाव जयन्त बसुमतारिनि जायगायाव सोरबा आबसुनि सोरबा गेदेरमा दैदेनगिरिया गेलेनायमोनबा बुंनांगौ जेबो गैयामोन मानो होनोबा जायफोर आबसुनि गेदेरमा सारमोना जातिनि सानहर जोबोद खस्थ' खालायनाय जातिनि थाखाय जोबोद खोथा बुङो नाथाय दिनैनि समाव जयन्त बसुमतारिनि साइज बाइजखौ नायनानै जयन्त बसुमतारिनि गोसोखौ नायनानै दिल्लीयाव बुंनो हानाय जेबो गोहो बोलोखौनो नुवा गुवाहाटीयाव बुंनो हानाय महरखौनो नुवा दरं उदालगुरियाथ' जोंनि बर' मानसि नङा बुंनांगौ खोथाया अबेयाव दं हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दिल्ली गुवाहाटी खुथाब खुथाब बुंनो हानाय साफ्रोमबो जायफोर बिपिएफ पार्टिनि बिबानखौ लानानै दिल्लीयाव गुवाहाटीयाव बाथ्रा बुंनो हानायखौसो जोंनि बर' माहारिनि गेजेराव नांगौ सोरनिबा आथिङाव थानानै सोरनिबा पावाराव थानानै बुंनायखौ जोंनो बर' हारिनो नाङा दिनैनि समाव दरं उदालगुरि समस्थियाव दिपेन बर' सारा गेलेनायमोनबा बुंनांगौ जेबो गैयामोन क'क्राझार समस्थियाव सोरबा आबसुनि सोरबा दैदेनगिरिया गेलेनायमोनबा बुंनांगौ जेबो गैयामोन नाथाय दिनैनि समाव बुंनांगौ खोथाया अबेयाव आंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जादों आं निमाहा बियो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव रायजो राजाफोरनि गेजेरावनो सिदा सिदि बुंनानै होदोंमोन सोरबा मदिखौनो होन सोरबा हेमन्तखौनो होन सोरबा सनवालखौनो होन सोरबा दिल्ली सरकारनि गेदेरमा दैदेनगिरिखौनो होन सोरबा गुवाहाटीनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौनो होन सिदा सिदि रायजो राजाफोरनि खाथियाव बाथ्राखौ बुंफ्रुनानै होयोमोन दिनैनि समाव प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि गेजेराव खोथाफोरखौ बुंनानै होनो हादोंना आन्दो आन्दो बिनि थाखायनो आं खावलायो जोंनि बर' माहारिनि गेजेराव जयन्त बसुमतारिखौ देरहाहोयोबा दरं उदालगुरियाव देरहाहोयोबा मानो होनोबा आं बुंबा गाज्रि मोनगोन आं बुंबा गोरोन्थि जागोन आं बुंबा आंखौ पानिश बा आंखौ दायनिगिरि हमगोन नाथाय बर' हिसाबै आं फंसे आं बाथ्राखौ बुंगोन आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादा निमाहा होगोन होननानै आसा खालामो गेदेरमा रायजो राजाफ्रा आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो मानो होनोबा क'क्राझार समस्थियाव
जयन्त बसुमतारिया देरहाबाबो दरं उदालगुरियाव देरहाबाबो दिपेन बर' सारा जातिनि सासे लिडारा बर' हारिनि सासे लिडारा रिजाल्ट मोनैनि सिगां खामानि मावैनि सिगां हेलिकप्टाराव गाखोनाय खोथाया जुदि सैथोबा साननैसो सिगां सनितपुर जिल्लानि राङापारा एलेकायाव हेलिकप्टार गाखोनानै रायजो राजाफोरखौ अबेयाव भट होनांगौ बे खावलायहैनाय हेलिकप्टार गाखोनो थांनाय बा हेलिकप्टाराव गाखोमारदोंबा बिनि भाराया बेसेबां? अब्ला जाय सरकारा दिल्ली सरकारा गुवाहाटी सरकारा देरहायैनि सिगां खामानि मावैनि सिगांसो जातिखौ लानानै गावनि पावारखौ लानानै हेलिकप्टार गाखोगोरनाया बियो जातिनि जोबोद गोरोन्थि नंगौना नङा रायजो राजाफोर? खामानि मावैनि सिगां देरहागोरैनि सिगां जाय दानि गोहो खुंथायाव दं दिल्ली सरकार गुवाहाटी सरकार बेबायदियाव दिपेन बर' सारा सिगां हेलिकप्टार गाखोनायनि भाराखौ उनाव हेलिकप्टारनि भाराखौ दानगोन ना जातिनि खामानिखौ मावनानै होगोन? जोंहा जोबोद साननो गोनां। जातिखौ साननाय दंबा हेलिकप्टारखौ बोरै गाखोखो? रायजो राजाफोरखौ गाखोहोमोन। दिपेन बर'आ जातिखौ साननाय दंबा मानो हेलिकप्टार गाखोखो? हेलिकप्टारा सोरनि? जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादा सरकार सालायदों ना सरकारखौ खावलायदों ना जातिनि थाखाय सानहर खस्थ' खालायदों? आंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जादोंबा आङो जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादनि खाथियाव आं निमाहा बियो। दिपेन बर' सारा सासे जातिनि लिडार फरायसा आफादनि गानखौ लानानै जातिखौ लानानै जोबोद सानहर खस्थ' खालायदों जोंबो बुजियो। दिपेन बर' बायदि सासे गोरों मानसिखौ क'क्राझार हमस्टियाव दरं उदालगुरि हमस्टियाव जुदि गेलेहोनायमोनबा बुंनांगौ जेबो थायामोन। नाथाय दिपेन बर'आ गाव गेलेया होसिया फरायसा आफादनि बेनारखौ लानानै जोंनि बर' माहारिनि बेनारखौ लानानै सिगांसो हेलिकप्टार गाखोनाया बियो जातिखौ फाननाय जादों। आंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जादोंबा आं निमाहा बियो। इलेक्शननि आगोल जुदि नोंथांमोनहा रन्जन दैमारि आरो गासिबो केडारफोर जायफोर जेलाव दं बेखौ सख'ग्रोनो हायोबा बिसिनि केसखौ उठायनो हायोबा अमर सिंह ब्रह्मआबो बिजेपिनो भट होगोन इउपिपिएलनो भट होगोन आरो खामानि मावफागोन। जातिखौ फाननानै जाग्रा बिजनेसमेन नोंसोरो। प्रमद बर'खौ आं बुंगोन बिथाङा बुंदोंमोन सुक्तिखौ 6 मासनि गेजेराव जुदि खार्यकरि खालामाबा जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै फासि नांनानै थैगोन होनलायलायदोंमोन प्रमद बर'आ। बहा थांखो प्रमद बर'? प्रमद बर' दुलाराय बर' फरायसा आफाद जातिनि थाखाय गावखौल' सिन्था खालामग्रा आन्दलन खालामग्रा बिर जोहोलाव होननानै दाबि खालामनानै लाग्राफ्रा मानो बुंनो हाया रायजो राजाफोर बेखौ प्रश्न खालाम। सेल्फिश होननानै बयबो रायजोआ दिनै चन्द्र ब्रह्मखौ इउ दिपेन बर'। दिनै आं दिपेन बर'खौ बुंगोन नोङो जुदि बैसागुनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ जोंनि खौरांगिरि बिथांमोननो लोगोसे रायजो राजा बर' रायजो राजा बयनोबो हरनाय जाबाय। दिनै संक्रान्ति दिन रंजानाय बाजानायनि दिन बोसोर गोजामखौ बिदाय हरनाय दिन आरो जों गाबोन बोसोर गोदानखौ बरायगोन। दा बे बेलायावनो दिनै आङो बोसोर गोदानखौ बरायनाय आरो बोसोर गोजामखौ बिदाय होनायजों लोगोसे दिनै जोंनि बर' हारिनि माखासे दुखु गोनां अलखद बाथ्राफोरखौ बुंनो सानदों। बिसेसकरि दा बर'नि गेजेराव सोलिबाय थानाय जे राजखान्थियारि जेनाखि बारहावा सोलिदों बेफोरखौ जोङो ससियेल मिडियानि दारै नुयोब्ला जोबोद दुखु मोनखांनाय मेगनाव मोदै गनाय फैयो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय आफादगिरि दिपेन बर' बिथां दिपेन बर'आ दिनै मैया दाखालि साननैसो आगोल बिथाङा सनितपुरनि जेनाखि खैलाजुलियाव हेलिकप्टारजों थांलायलायनानै बर' रायजो राजानिफ्राय बिजेपिआव भट होनो थाखाय बिथाङा भट बिनो थांदों। दिनै दिपेन बर' बिथांखौ आं सोंगोन नोंथाङा बिजेपिनि एजेन्ट ना दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट? इउ दिपेन बर' whether you are the president of ABSU or you are the agent of BJP। दिनै नोंथाङा
मुखायाव नोङो नोंथाङा जार्सिखौ गानदों एबसुनि प्रेसिडेन्ट आरो नोंथाङा खामानि मावगासिनो दं बिजेपिनि एजेन्ट हिसाबै नोंथाङा बे समावहाय नोंथांनि बबे इनकाम सर्सजों नोंथाङा हेलिकप्टार गाखोनो हानाय गोहो बोरै मोनखो आरो नोङो बोरै जाय गभर्नमेन्टआ जाय बिजेपि पार्टिया डाबल इन्जिन जेनाखि सरकार स्टेटआवबो बिजेपि सेन्ट्रेलावबो बिजेपि नोंसोर जे बुङो बिटिआर गोजोन गोरोबथा बिराद गिदिर गोरोबथा बिराद मोजां गोरोबथा बे गोरोबथाखौ दिनै 4 बोसोर जाबाय मानो मावजादिया नोंसोर मानो आखरे आखरे पालन खालामजादिया आरो दिनै पालन खालामजायैयावबो आरो नोङो बिजेपिनो भट बिबावबाय बेनि मिनिङा मा बेनि मिनिङा मा थारमाने इउ आर दा डाइरेक्ट एजेन्ट अफ बिजेपि नामाव नों एबसुनि प्रेसिडेन्टखौ लादों दिनै नोंथांमोनहा 18 बोसोरनि बारा लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाफ्रा गुबुन बबेबा मोनसे पार्टियाव हाबोबा बेखौ नोंसोर सोंखारियो बुङो जे फरायसाफोरखौ माने पलिटिकेल पार्टियाव मानो सोनांगौ मानो फरायसाफोरखौ पलिटिकेलाइज खालामजोबखो दिनै नोङो सासे एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै नोंथाङा हेलिकप्टारजों सनितपुरनि खैलाजुलियाव बिजेपिनो भट बिनाया बे पलिटिकेल जायाखै नामा नों निजेनो देखुन पलिटिकेल दिपेन बर' बे नोंथांनि मा आदर्शखौ दिनै फोरमायदों दिनै नोंथांमोनहा बिटिसिआर एकर्डखौ कारज'करि खालामनो होनबाय थायो नोंसोरो दिनै बिजेपिनाव बुंनांगौमोन डाबल इन्जिन सरकारखौ जे सुक्ति मथे एनडिएफबिनि गासिबो केडारफोरखौ जेलनिफ्राय हगारजोबनांगौ नोंसोर दाबि होनांगौमोन दिनै बिथांमोननि गासिबो केसखौ हाइनियास आरो नन हाइनियास गासिबो केसखौ उइथड्र खालामनांगौ होननानै नोङो दाबि होआलासिनो रन्जन दैमारिखौ गहोनांगौ अब्लासो भट होनाय जागोन बेबादि दाबि होआलासिनो डाइरेक्ट नोङो बर' रायजो राजानिफ्राय हेलिकप्टारजों थांनानै बिजेपिनि इलेक्शन केम्पेन मानो खालामहैखो नोंथ' बुंनो हायोमोन ना जे एनडिएफबिखौ गासिबो केसखौ उइथड्र खालामाबा रन्जन दैमारि आरो बिथांजों लोगोसे गोबां केडारफोरखौ जेलनिफ्राय सख'आबा जोङो बिजेपिनो भट होआ नों बेखौसो बुंनांगौमोन दिनै मा जाखो गासिखौबो जेबो मावालासिनो नोङो भटसो बिबावबाय होमबा नोङो डाइरेक्ट बिजेपि आरो नोङो बिजेपिनि जुदि एजेन्ट नङाब्ला हेलिकप्टाराव नों मालाबाबो हारसिं गाखोनो हाया इउ आर एन्जयिं द एजेन्सि बेनिफिट नोंथाङा बेखौ लागासिनो दं आरो नोंथाङा दिनै गावखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट होननानै नोङो बिखाफोर दानानै बुङो दिपेन बर' लाजियाखै नोङो बेयो मा आदर्शखौ दिन्थिनाय जादों ना नोंखौनो नोङो बिजेपिनो गासिबो सारेन्डार खालामदों स' दिस इज योर बिजनेस गभर्नमेन्टनि एजेन्ट जानानै गभर्नमेन्टनिफ्राय सुबिदा लानाय लुथिनाय आरो व्यक्ति उदै स्वार्थ नोंनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय नोङो बे खामानिखौ मावगासिनो दङ नोंनि बे बेबहारखौ दिनै रावबो बर' रायजो राजाया बुजियै गैया दिपेन बर' नोङो बुंदोंमोन 2024नि आगोल बर' सुक्ति माने बिटिआर सुक्तिखौ पालन खालामाबा माने आन्दलन खालामफिनगोन होनदोंमोन बहा थांखो नोंनि बे आन्दलना दिपेन बर' दिनै नोंसोर बेबादिनो नंखाय बांखाय थगायै जातिखौ जातिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ नोंसोरो मिसलिड खालामगासिनो दङ जातिनि मेइन इस्युआवबा नोंसोर फाइट खालामनो हाया किन्तु नोंसोर बिजेपिनि थाखायबा रायजो राजानि खाथियाव थांनानै भट बिनो दिनै नोंसोर हायै हाय हे भगवान मा धरननि नोंसोरो एबसुनि दैदेनगिरि जाखो बोरै नोंसोरो बर'फानि नाम लायो लाजिथाव नोंसोरो बर'फानि नाम लानो बर'फानि आदर्शआ टटेल सेक्रिफाइस सुप्रिम सेक्रिफाइसमोन ओमफ्राय नोंसिना जाहैबाय सुप्रिम सेल्फिश सुबिदाबादि दिनै बेखौसो जोङो नुगासिनो दं रायजो राजा आं दिपेन बर'खौ बुंगोन नोङो जुदि एनडिएफबिनि गासिबो सारेन्डारखौ बख'जोबनो हायोब्ला बा जेलाव थानायखौ बख'जोबनो हायोबा बिथांमोननि केसखौ नोङो जुदि दिनै हिमन्त बिश्व शर्मा सार सानबाय थायो बिनि दारै उथायनो हाजोबोबा आं बुंगोन नोंथांनि आङो बिजेपिनो भटखौ आंनो होगोन नैबे अमर सिंह ब्रह्मआ किन्तु एनडिएफबि बिथांमोनहा दिनै जेलाव आलाय-आथानि जानानै दं माखासेया सेन्टेन्स टु डेथ मोननाय लाइनाव फैगासिनो दं बिसोरखौनो सौख'गो इलेक्शननि आगोल जुदि नोंथांमोनहा रन्जन दैमारि आरो गासिबो केडारफोर जायफोर जेलाव दं बेखौ सौख'ग्रोनो हायोबा
बिसिनि केसखौ उथायनो हायोबा अमर सिंह ब्रह्मआबो बिजेपिनो भट होगोन इउपिपिएलनो भट होगोन आरो खामानि मावफागोन आं दिनै बे प्रेस मिडियानि दारै नोंथांनो खोथा होबाय बे जिनिसखौसो नोङो डिमान्ड होनांगौमोन नाथाय दिनै नोंथाङा मा मावखो नोंसोरो दिपेन बर' प्रमद बर' ओरैबायदि थगायसुला जातिखौ बेफारि खालामग्रा जातिखौ फाननानै जाग्रा बिजनेसमेन नोंसोरो दालाल नोंसोरो नोंथांमोनहा दिनै गभर्नमेन्टनिफ्राय सिं सिं थफ्ला लायै लायै बेबादि नोंसोरो हारिखौ माने भटनि बेलायाव नोंसोरो गेम गेलेगासिनो दं नोंथांमोननि प्रफेसना बेनो दिनै नोंथाङा प्रमद बर'खौ आं बुंगोन बिथाङा बुंदोंमोन सक्तिखौ 6 मासनि गेजेराव जुदि कार्यकरि खालामाबा आखरे फालियाबा सेन्ट्रेल मिनिस्टारनि दरखं मोखाङाव थांनानै आङो फासि नांनानै थैगोन होनलायलायदोंमोन प्रमद बर'आ बहा थांखो प्रमद बर' बिटिआर सक्ति पालन जायाबा आखरे 6 मासनि गेजेराव सेन्ट्रेल मिनिस्टारनि दरखंआव फासि नांनानै थैगोन आं होननाया जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै दिनै ससियेल मिडिया इउटिउबाव दंजोबो लाजियासै नोङो दिनै 6 मास जाखो 6 मास बारनानै 3 बोसोर बारबाय 4 बोसोराव आगान होबाय इमप्लिमेन्ट जायाखिसै दिनै नों मानो फासि नांनो थै हादिया नोंलाय प्रमद बर' थगायसुला जातिखौ थगायनानै जाग्रा आरो दिनै नोङो मोनसे समाव बुंदोंमोन एबसुनि खुन्थियाखौ फ्लेगनि खुन्थियाखौ गोबानानै रायजोफोर बर' रायजो मोनाबा आङो बिटिसि आव इएमबो एमएलएबो जाया ओमफ्राय माने जेबो जाया एमएलएबो जाया इएमबो जाया एमसिएलएबो जाया आरो आं गावबुराबो जाया होनदोंमोन दिनै बर' रायजो मोनाखिसै मा जाखो नोङो गावबुराबो जाया होननाय मानसिया दिनै मा भट लाखो नोङो लाजियाखिसै नोङो बोरो नोंना स्पेस माने गोदो नोंसोरो 500 थाखा सासेयाव लानानै न'खरसेयाव 2 3 फर्म फिलआप खालामनानै साख्रि होगोन होननानै नोंसोरो रायजोनिफ्राय न'खरसेयाव 500 1000 1500 2000 सोरनावबा 3000 नोंसोर लाना फैदोंमोन सासेयाव 500 करिया साख्रि होगोन होननानै बहा थांखो नोंसोरनि बे साख्रि होनाया दिनै बे रायजो राजाफोरनो 500 थाखानि नामै फर्म फिलआप खालामनानै फाननानै नोंसोरो साख्रि होनो हादोंना बहा होखो नोंसोरो दिनै नोंसोरो बुंदोंमोन गासिबो नोंसोरो भेन्सार स्कुलफोरखौ गभर्नमेन्ट खालामनो होनदोंमोन बहा थांखो प्रमद बर' दिपेन बर' बहा थांखो नोंसोरनि बे गभर्नमेन्ट प्रभिन्सियेलाइज खालामनाया दाखालि नोंसोरो 10टा कलेजखौ नोंसोरो गभर्नमेन्ट जाबाय होननानै मिसा डिक्लारेसन होबाय एकदम 200% भुवा जोङो बे भुवा डिक्लेयार होनायावनो जों सानखादों जों गोरों मानसि गभर्नमेन्टनि अफिसार मानसि जों सानखादों जे खुनु गभर्नमेन्ट लेटार फाइनान्सनि कनफारेन्स लेटार बुंनो हायाखै जेबो होनो हायाखै ओमफ्राय हायार एडुकेशननि डाइरेक्टरनि जेबो लेटार रिफारेन्सआव बुंनो हायालासिनो बोरै क्रिस्टम थदुआ माने घोषणा होखो डिक्लेयार होखो जे 10टा कलेजा प्रभिन्सियेलाइज जाबाय लाजियाखै बहा थांखो दिनै बिक्रम दैमारिनि आरटिआव मा ओंखारखो बोले बिनि थाखाय खुनु फाइनान्स बाजेट जेबो सेंसन जायाखै प्रभिन्सियेलाइज जानायनि खोथा गैया जुदि होयोबा बिटिसिआ गावनि एसओपिडि फान्डनिफ्राय होनो हागोन लाजियाखै प्रमद बर' दिपेन बर' बेसेबां मिथ्या थगायनो सानदों नोंसोरलाय बेसेबां थगायनो सानदों नोंसोरो दिनै बुंदों बिटिआरआ बिटिसिनिफ्राय बिराद गिदिरसिन बिराद साबसिन होननानै न' बिटिसिआव जोङो जेरैबादि 6 सिडुलनि आन्डाराव मोजां पावार एन्ड फांसन प्रभिजन मोनदोंमोन नोंसिनि बिटिआर एकर्डआव बिजनेसखौ धंस खालामजोबनाय जादों जायनि फलाव नोंसोरो दिनै 6 सिडुलखौ धंस खालामनानै जेनेरेल मोनसे पन्चायती राज सिस्टेमनि एडमिनिस्ट्रेसन नोंसोर बिटिसिआव होगासिनो दं बेसेबां दुखु गोनां बिटिसि 6 सिडुलआ ट्राइबेलनि थाखाय जोंनि थाखाय जोबोद माने रक्षा कवचमोन जोंनि हा हु पलिटिकल राइट कालचारेल राइट लैंग्वेज राइट लैंड राइट गासिखौबो बियो प्रोटेक्शन होनो हानाय गोहो दंमोन नोंसिनि बिटिआरआव बे जिनिसखौ नोंसोर धंस खालामदों खासा वाटार बडिज ग्राजिं फिल्ड दिनै मानो आसाम गभर्नमेन्टआव हरखो नोंसोरो बेखौ प्रोटेक्शन होनायनि दायित्वआ बिटिसिआनि इटसेल्फ लैंड एंड रेवेन्यूनि बिनि खाजोना होनाय फाट्टा होनाय प्रोटेक्शन होनाय एनक्रोचमेन्ट इलिगेल एनक्रोचमेन्टखौ होखारनाय इभिक्शन खालाम दायित्वआ बिटिसिआव दंखायो मानो बेखौ आसाम गभर्नमेन्टआव हरखो नोंसोरो बिटिआर सुक्तिनि दारै थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि एपइन्टमेन्ट होनायखौ नोंसोर मानो खोमाखो बिटिआर सुक्तिनि दारै आरो बे बिटिआर सुक्तिखौ नोंसोरो बिराद गिदिर होनबाय थायो बोरो
नोंसोरनि बे इउनिभार्सिटि NIT मेडिकेल साइन्स कलेज माबा उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जागोन होननाय बहा थांखो दाखालिनि दिल्लीनि नोंसोरनि डिसकासननि माइनसखौथ' दिनै बयबो रायजो राजा नुबायना होमबा आखरे आखरे फालिनायाथ' दुरे थाक नोंसोरनि डेभेलपमेन्ट पेकेज जेसेबां दंमोन मोनसेबो जाया होननानै दिनै माइनसआव ओंखारबाय लाजियाखै दिपेन बर' आरो बेफोरखौ गासिबो नेग्लेक्ट खालामजानानै नोंसोरो न'वेर खालामजानानै आरो दिनै BJP-नोसो भट होनो बिबाय थांनाय नोंसोरो गभर्नमेन्ट दाजेननायनिफ्राय एग्रिमेन्टनिफ्राय स्टेटआवबो BJP सेन्ट्रेलावबो BJP मानो नोंसोर मोनसेबो गिदिर जिनिस बिनानै लानो हादिया नोंसोरलाय लाजियाखै नोंसोरो आरो दिनै आरो BJP-नोसो भट बिबावबाय नोंसोर बेसेबां दुखु गोनां लाजिथाव बाथ्रा दिपेन बर' नोङो सासे बेक्तिगत हारसिङैब्ला जों जेबो बुङामोन किन्तु नोङो जातिनि थैनाय थांनायनि सानग्रा मावग्रा दुलाराय बर' फरायसा आफाद जायखौ बयबो आसा खालामो मिजिंथियो बेबादि आफादनि नों सासे प्रेसिडेन्ट जानानै दिनै नोङो डाइरेक्ट BJP-नि एजेन्ट हिसाबै खामानि मावगासिनो दं प्रमद बर'नि एजेन्ट हिसाबै नों खामानि मावगासिनो दं दा बेयो जोबोद दुखु गोनां जातिनि थाखाय बिनिफ्राय देरसिन थगायनाय जेबो गैया नंखायनो आं दिनै खावलायगोन रायजो राजा बिथांमोनहा बिथां दिपेन बर' प्रमद बर'नि एक्टिभिटिस बिसोरनि सलन फलन बिसोरनि खोथा बुंनायफोरखौ दिनै दाबाव कम्पेयार खालामनानै नाय ससियेल मिडियायाव दंगासिनो दं बिथांमोननि बुंनाय बाथ्राफोरखौ गोसोआव ला आरो बिसोर जे एक्चुअलि जातिखौ थगायनानै जागासिनो दं दिनै रायजो राजा बे जिनिसखौ माने साननानै नायनांगोन नंखायनो आं बुंगोन दानि बे दिनैनि दिनाव फैगोन MP इलेक्सनाव दिनै जोंहा BTC-नि जेनाखि मोनखानाय पावार एन्ड फांसन 6 सिडुलनि जेनाखि पावार एन्ड फांसन बेखौ लाखिफिननांगोन बेखौ लाखियाबा दिनै जातिया रैखा गैया नंखायनो जाय पलिटिकेल हान्जाया 6 सिडुलखौ रैखा खालामनायाव खामानि मावगोन बे हान्जानो भटखौ होनांगौ आं बेखौ रायजो राजाखौ खावलायबाय नङाबा बे जातिया दिनै जोबस्रांबाय फोजोबबाय बेहा पावार फांसन जेबो गैला आलाय आथानि जानानै बर' जातिया थैनांगोन बे जिनिसखौ जोङो बयबो साननांगोन दिनै प्रमद बर' बिथांमोनहा जातिखौ थगायै बेबादिनो लाबोगासिनो दं दिनै बिथांमोननि बे BTR सुक्तियानो BTC-खौ दंस खालामनाय BTC-खौ 6 सिडुलखौ दंस खालामनाय माने बर' जातिखौ दंस खालामनाय दिनै आङो बे बेलायाव सासे मानसिखौ दिनै बुंनो सानदों मिस्टार चन्दन ब्रह्म एक्स मिनिस्टार एक्स डिपुटि चिफ एक्स माने BTC एकर्डनि सासे सुक्तिकारि सागोनगिरि माने टप मोस्ट BLT-नि गेजेराव इन्टेलेक्चुवेल बिथाङा सासेमोन बिथाङाबो सासेमोन बिथांमोनहानो BTC सुक्तिखौ लाबोदोंमोन बिराद मोजां सुक्ति लाबोदोंमोन जों धन्यबाद होयो आरो बिथाङा थांनाय BTR सुक्तिनि दारै जे BTC-नि 6 सिडुला धंस जाबाय होननानै बिथाङा PIL केस होनायाव बिथाङाबो सासे सुक्ति सहिकारिमोन बिथां चन्दन ब्रह्म बाबुआ दिनै माब्रै जाय चन्दन ब्रह्मआ दिपेन बर' प्रमद बर'खौ आगोन्दो बिगोन्दो रायदों इउटिउबाव दाबो दामबानो सार्च खालामबानो नुयो बि राजायाबो दामबाय आरो जोंहा एनिथिं MJ-आबो दामबाय बे जिनिसखौ रायजोफ्रा नायफिन जे चन्दन ब्रह्मबादि सासे पलिटिकेल लिडार एसे गिदिर मेलेमजिबि मानसिया सानसे समाव प्रमद बर' दिपेन बर'खौ जातिखौ थगायबाय BTC 6 सिडुलखौ फाननानै जाबाय होनग्रा मानसिया दिनै प्रमद बर' दिपेन बर' लिडिं खालामनाय UPPL-आव बोरै जइन खालामनो हाखो बोरै जइन खालामनो हाखो होमबा बिथांनि आदर्श नीतिया बहा थांखो बेनो चन्दन ब्रह्मनि आदर्श नीतिया ओरैनो जेरावबो थाङामोनब्ला बेहा दाम थागौमोन नाथाय चन्दन ब्रह्मआ दिनै जेरै रायजो राजानि सिगाङाव गावखौनो गाव ओरैबायदि फोरमान खालामनानै होबाय जे चन्दन ब्रह्मआबो सासे वान अफ द सेल्फिश द ग्रेट लिडार बिथांनि खोथाखौ आङो मिनिनोबो ओंखारो दिनै बिथाङा जेला केबिनेट मिनिस्टार थायो अब्लाबो बिथाङा MLA-आव जेनखानाय जेननानै बियो BPF-जोंबो थांनो हायाखै खारन बिथाङा ओरैबायदि डिपुटि चिफ जानानै केबिनेट मिनिस्टार खननै जादों बे केबिनेट मिनिस्टार जानाय समाव गावखौनो ओरै गोजौ लेभेलाव लांबाय आरो बियो गाहायाव रावखौबो नायफिनला रायजो राजाखौबो बावजोब्बाय बियो BPF-नि लिडारफोरखौ बावजोब्बाय बियो एकदम माने गावनो गाव गोजौआव गाहायखौ नायनो रोंला बियो जायनि फलाव गाहायनि रायजो राजा BPF-नि वार्कारफ्रा बिनि एगेन्स्टै खुद्रिनायनि उनावहाय बिथाङा नेक्स्ट MLA गेलेनायाव बिथाङा जेनदों दा माने गाव जेरै बेबहार खालामदों गाहायनिखौ नायाखै गाहायनियाबो बिथांखौ नायाखिसै बियो जेनदों
बे चन्दन ब्रह्मआ ओरैबायदि डेमेज सासे लिडारमोन डेमेज जानानै बियो न'आव हारसिङै थायो लोगो सानै साथाम सेंग्रासा बुथुमनानै लायो बिथाङा लोंनाय जानाय खालामो टाइम पास खालामो गान केसेट गाव मेथाइ खननाय दोंबासो दङ बेखौ दामो मालायखौ खोनासंहोयो खोनासङाबा बेखौ दम होयो बेबादि टाइम पास खालामग्रा जाबायमोन दिनै बिथाङा सानदों आङो UPPL आव हाबनानै सिखारफिननोसै माने सासे दैयाव गबनाय मानसिया हाग्रा फिसा मोनब्लाबो बे हाग्रा फिसाखौनो हमनानै गोजौआव गाखोफिननो नागिरो थिग बेबादि UPPL पार्टियाव हाबनानै गावखौ गोजौआव गाखोफिननायनि सिमां नुदों आं बुङो चन्दन ब्रह्मआ UPPL आव थाङालासिनो थायोमोनबा जेरैबादि स्टेटास मोनगौमोन जेरैबादि बिनि पजिशना थागौमोन नाथाय UPPL आव थांनानै UPPL नि जेनि जेखबाव हाबनानै बियो गावखौनो धंस खालामनानै लाबाय दिनैनिफ्राय रावबो बर' जाति हक हारसा जाति हक चन्दनखौ सासे मानसि सानला आदर्श बिहीन सेल्फिश होननानै बयबो रायजोआ दिनै चन्दन ब्रह्मखौ माने बुंबाय सिनायबाय आरो बेखौ बियो मालाबाबो बे हांगारखौ फोजोबनो हाला बेनिखायनो आङो बिथां चन्दन ब्रह्मनि बे आखलखौ माने जोबोद दुखुबो मोनबाय मुगैबाय जाय चन्दन ब्रह्मआ एक समाव BLT को दैदेनदों सागोन खालामदों इन्टेलेक्चुएल फाइटआव बिथाङा सासे मैखोम रल लाबोनायमोन बिथाङा PIL केसानायावबो दंमोन बिथाङानो BTC खौ रैखा खालामनांगौबो होननानै बुंदोंमोन दिनै BTC रैखा खालामनो नागिरग्राया BTC खौ धंस खालामग्रा UPPL खौ माबे ग्राउन्डआव सापर्ट होखो जे बिथांखौ नायोब्ला बिथाङाबो सासे मोख्रा बालन्दा बादियावनो गोलैहैबाय जेराव फिथाइ गोमोन नुयो बाहाय फिनज्राब बारो ओरैहाय फिथाइ गोमोन नुयोबा बाहाय फिनज्राब बारगोन बेजों नेक्स्टआवहाय जे दस्रायाव बारबावा खुनु माने गैया रायजोफोर दिनै आं बिथांखौ सानदों बिथाङा गावखौनो माने UPPL आव गावजों 6000 7000 दोलै नोगोरै थांफानानै जगदान जाहैगोन BPF निफ्राय बिदि सानदोंमोन बुंनानैबो लादोंमोन फेरेंगा रन्जित बसुमतारी बिथाङाथ' बुंदोंमोन जे 12 तारिखआव मोनसे गिदिर बमा गुब्रुसारगोन तारमाने चन्दन ब्रह्मआ बिराद गिदिर बमा बादि गुब्रुसार होगोन सुनामि जागोन होनदोंमोन बहा जाखो चन्दन ब्रह्मआ मानो लावखब हारसिङै थांनानै माने UPPL आव हाबैखो बहा थांखो बेजों थांफानाय लोगोफ्रा हयथ' सासे सानै थांफादों बिनि बटल फ्रेन्डफ्रा थांफादों बिनि बादै रावबो मानसिखौ थाङाखै गाव थांनायनि आगोल गावजों बटलाव बाहागो लाफाग्रा शेयार खालामफाग्रा बनसुनि 3 मानसिया थांग्रोदों माने बिसोर ज' रायलायखादों दिनै बे थांनायाव आं सानदों बे बनसुनि 3 दैदेनगिरिया जे थांदों चन्दन ब्रह्मनि बे माने खैसार आरो दिनै चन्दन ब्रह्मआ UPPL आव थांदों दिपेन बर'नि खैसार दिपेन बर'जों चन्दन ब्रह्मआ मोनसे समाव ओरैबायदि क्ल'ज बिसोर रायलायदों दिपेन चन्दन ब्रह्मनो जास्ट माने गावखौ बोखांफिननायनि माने सुबिदाल' नांगौ बाहाय बियो दिपेन बर'खौ नुबाय दिपेन बर'जों बियो लोगो जानानै दिपेन बर'जों रायलायबाय ओमफ्राय प्रमद बर'जों हयथ' जगाजग जाबाय दिनै प्रमद बर'आबो चन्दनखौ लानायनि खोथा गैयामोन दिनै रोनगोरायाबो चन्दन ब्रह्मखौ नाजावनायनि खोथा गैयामोन उरखावाथ' चन्दनखौ सैखाथारा दाबो बियो ग्रहण खालामनो हाया ओरैनोसो सायाव एसे श' खालामफ्लादों इन्टारनेलि बियो ग्रहण खालामा आं सानो रोनगोरायाबो चन्दनखौ हार्टिलि बराया माबायाबो इउजि ब्रह्मआबो बराया प्रमद बर'आबो बराया दा बिसोरो जास्ट बेखौ हाखराव गोग्लैहोनो गाब्र'होनोसो बेखौ जइन खालामहोदों दिनै चन्दन ब्रह्मआथ' दिनैसो जइन लादों UPPL आव बिनि आगोल सासे MLA जोंहा हेमेन ब्रह्म क'क्राझार पश्चिमनि MLA समस्तिनि बिथाङा हाबदों आजि 10 बोसोर आगोलावनो नाथाय दिनै बिथाङाबो UPPL निफ्राय जेबो आदर मोनाखै थिग बेबायदिनो चन्दन ब्रह्मआबो दिनै हाबबाय बे हाखराव गब्रायबाय बियो जेबो आदर मोननाय नङा चन्दन ब्रह्मआ जे रोखोमनि टप लेभेलनि लिडार टप रेंकिंनि अफिसारफोरजों रायलायग्रा जे स्टेन्डार्ड बे स्टेन्डार्डआ UPPL नि कर्मीफोरजों मालाबाबो एडजास्ट जाया UPPL नि लिडारा बेजों एडजास्टबो जाया गावबो एडजास्ट जानो हाया बियो मोनसे समाव ओरैबायदि UPPL आव हाबनानै आइसोलेटेड जागोन
आइसोलेटेड जानानै बेनि मेन्टेला डिप्रेसन जागोन डिप्रेसन जानानै बियो मोनसे समाव हयथ' UPPL खौ गारनो हागौ हयथ' UPPL खौ गाराब्लाबो बियो सिरि जनानै थानांगोन he will be most isolated person at that time आं बेखौ नुहुरदों फिउचार गैया बेनिखायनो जोंनि मानसिया जेब्लाबो गावनि राजनीतिक सार्थखौ जौसिनाव दोननानै राजनीतिक सार्थखौ लानानै खामानि मावनाय बियो गावखौनो गाव दिनै हाखराव गोलैगोन दिपेन बर' बिथाङाबो हाखराव गोलैनोसै बावला दिनै रायजो राजाया जाम्बा जाम्बिया बुजिजोब्बाय UPPL आ बेसेबां थगायो कलेज खालामनायाव थगायबाय भेन्सार स्कुल खालामनायाव थगायबाय साख्रि होनायाव थगायबाय गासिबो थगायजोब्बाय ग्रेन्ट मोनसेबो होनो हाया दिनै जाम्बा जाम्बि रायजोआनो बुजिनानै दिनै UPPL खौ नागारबाय बे रायजो राजाया नागारनाय समाव जा चन्दन ब्रह्मआ थ्रोब हाखराव गोग्लैहैबाय बारसोमहैबाय UPPL नि हाखराव जेखौबो हरनानै थाहैबाय बे बेसेबां दुखु गोनां बाथ्रा दा नंखायनो आङो बुङो जे चन्दन ब्रह्मनि आगोलनि खोथा बुंनायफोरखौ बेहाय रिफारेन्सआव होनाय जागोन रायजोफ्रा बुजि स्टाडि खालाम आरो जेब्लाबो मोनसे खोथा सान जेब्लाबो जाहाथे सैथोजों सोलियो सैथो बाथ्रा बुङो सैथोजों जाहाथे जातिखौ लिड खालामो व्यक्ति स्वार्थनि थाखाय जाहाथे जातिखौ फाना आं बेखौ खावलायगोन दिपेन बर'नि जे रल दिनै BJP नो भट बिदों भट बिनायनि आगोल एग्रिमेन्ट मथे दिनै NDFB-नि केडारफोरखौ मानो जेलनिफ्राय गहोनो हायाखै बिथांमोननि केसखौ मानो उइद्र खालामनो हायाखै रन्जन दैमारिखौ मानो रेहाय जेलनिफ्राय रेहाय होनो हायाखै जेनेरेल एमनेस्टि मानो खालामनो हायाखै बिसोरखौ मानो सारेन्डार गोबांफोरखौ मानो साख्रि बाख्रियाव सोनो हायाखै बेफोरखौ दाबि खालामालासिनो BJP-निफ्राय माबा माबि हयथ' बिथांमोनहा आन्डारस्टेन्डिं दं दिनै भट बिबाय थफ्ला लानानै बिथांमोनहा हयथ' भटखौ बिबाय दिनै बेखौ रायजोआ रावबो बुजियै गैला नंखायनो दिपेन बर'नि फिउचाराबो बेबो गाज्रि आं बेखौ नुहुरो आरो जाय जेरै खामानि मावो ओरै फिथाइ मोनो एस इउ स' इउ रिप नों जेरै फोगोन ओरै फिथाइ मोनगोन दा दिपेन बर'आ बेखौ मोननो खम समनि गेजेराव थांगासिनो दं प्रमद बर'आथ' मोनगासिनो दंखायो जेरै बियो थगायदों रायजोआबो बेखौ गाबोन समफोर थगायफिनगोन बे समाव फैदों जायनि फलाव दिनै गोबां UPPL-नि मानसिया बारनानै BPF-आव फैफिनदों दा दिनैनि बे समावहाय दा बर्थमान जाबाय थानायनि सायाव आं बेखिनिखौनो रायजोनि क्लियारिफिकेसननि थाखाय होनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों